गिदिरफ्रानो गाखोनो नागिरदों आरोना नै गरायावहाय आयै फाग्लासो फुलु नोंनिया गराया सेस जासिगोनलै गोगोम गोगोमा गाखोबाय माथो दा गाखोखायो गाखोजायो गाखोनायालाय ओमफ्राय बेसेबां लायो गाखोगासेयाव 100 गिदिरफोरना ना समानखा समान नङा गोरलैफ्रा 50 ए गोरलैफ्रा 50 मालाय खामायसैलै गरायजोंनो ने माथो माबैसे दं गराया माब्रै गराय माहाजोनना बेनो नै रानिसो राजा नङा ने नै बे मासे ओमफ्राय नैबे गराय गारियाबो आरो मोजाङै खामायो दा एवनायसो एसे मोजां जादों केनेकुवा लागছে ভয় লাগছে হয় নেকি পুৰা ভয় লাগছে যদি খস গরাই গাখোग्रा इदिलै পুরা ভয় লাগছে হয় নেকি হয় হয় বাগৰি যায় যদি একদম ডাউট হৈ আছে পুৰা ও ভাই ভালদৰে ধৰক ও ভাই ওই পুরো বাগরা বল ওই পুরো जुदि दौराय सेस अयथासार गिदों आरोना आयो गराय गाखोनो ও ভাই ए अयथासार गिखादों या हेल' एभ्रिवान बरायबाय बयखौबो एडभान्स गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दायो जोङो दंफैयो जाहैबाय आइफवालि पिकनिक स्पटआव जास्ट लोगोफोरजोंहाय लोगो मोनलायदों ओमफ्राय नै बांद्राय बेदर जानायनि जाहोनावहाय क्रिसमासाव बांद्राय बेदर जाबायना नैबे थिंख्लां बिदैखौसो लोंनांलायबाय ने दा एसे हजम जाथों होननानै आरोखि ओमफ्राय दा मेजेम बांद्राय जानायनि जाहोनाव आं बेखौ लोंबाय आरो मोजां ओमफ्राय नै जोङो जादों जाहैबाय 12 बाजा ओमफ्राय दिनैहाय जोङो 2025 दिनैहाय 31 तारिख लास्ट आरोखि ना बेखौ जोङो नैबे 12 बाजाजोंहाय बिदाय होबाय आरो बे 12 बाजाजोंहाय बिदाय होथ'बाय ओमफ्राय 2026 बेखौ जों वेलकाम खालामथ'वाखै माजों वेलकाम खालामनाय जागोन जों गाबोन सिन्था खालामलायगोन बेनि उनावहाय 3 तारिख बा 4 तारिखफ्रावहाय जों वेलकाम खालामनाय जागोन आरो गाज्रि दामोन 2026 आबो जोंखौहाय बांद्राय माबा खालामाखै होननानैहाय वेलकाम खालामगोन नोंथांखौबो खिन्थु जों 12 बाजाजोंहाय बिदाय होबाय बे 2025 नि दिनैनि 31 तारिखआवहाय आरोखि नोंथांमोनाबो गाज्रि दामोनलांसै 2025 दा आं एसे देखायनो सोर दं सोर गैया आरोखि आंलाय सानदों माने 2025 खौ बिदि बेनार खाथाबनानै गुसुं लानानै जेलदेम गावथानोसो सानदों आंलाय माने जाथाराखै नामा ने 2025 आनलाखिखा आंनि 2025 मा ओंखामा मा मावो बिनो जालदाब गोदोनायल'खा आंनिया आंनि थाखाय खिन्थु जादों आरो आइफन गोदान लानो हादों गोदान लानो हादों जेब गोदान मोनदों गार्लफ्रेन्ड गोदान मोनदों गासिबो लाखियो आंना बेनि थाखाय मोजां ओमफ्राय दङ जोंना नै ओरैहाय जोंनि साइकेल राइडार ब्रादार बेखौथ' सिनायि रावबो गैखाया ओमफ्राय माबायदि मोनदों नोङो फिलिंस बे आइफवालि पिकनिक स्पटआव फैनानै आइफवालि पिकनिक स्पटआव जानाय फार्स्ट टाइम जोबोद गुड एक्सपिरियेन्स आरोना जोबोद मोजां ओमफ्राय आंनाबो 2025 आव एसे गाज्रि मानो होनना बुङोबा माने साननाय हनायफोरानो जाफुङा जागासिनो दङ बायदि आरो फाइनान्सियेलनिफ्राय लानानै गासिबो ओमफ्राय आं फंसे सोंनि दा भिडिअ लाबोआखै गोबावेन मा जाहोनाव एसे खिन्थाहरदो दे रायजो राजाफोरनो आंना जाबाय मेन कन्टेन्टआनो जाबाय ट्राभेलिंनि नालाय बेनिखायनो आङो लाबोथ'नाय जायाखै आरोना ओमफ्राय दा नै ट्राभेलिंखौ स्टार्ट खालामफिनबा लाबोबाय थासिगोन आरोना नोंथांमोना नेना थाबानो जाबाय जाय आंनि फल'वार साबसक्राइबार अननानै नेना थाबानो जाबाय ओमफ्राय ब्रादाराथ' दासिमबो मेरिज जायाखै एसे लाइमोन हिसाबै नोंथाङा लाइमोनफोरखौनो मा मेसेज होनो सानो दाथ' निउ इयारनि बोथोरावहाय निउ इयारनि बोथोराव बेखौनो खावलायनो सानो आङो जाहाथे दा निउ इयार होननानै जाला लोंला बांद्राय खालामनो नाङा आरोना मानो होनना बुङोबा गावनि लाइफनिसाय बेसेन गोसा जेबो गैया बे बुहुमाव नङा होमबा बेनिफ्राय जायबा मेट्रिक एग्जाम आरो पिअ फाइनाल होगोन बिथांमोनाबो एसे जानाय लोंनायखौ खम खालामनांगौ जा लों खिन्थु बेफोरबायदि बांद्राय खालामनो नाङा आरोना आरो बाइक साखावग्राफोरखौ फंनैसो बुंनो सानो आङो नोंथांमोना एसे मोजां सालायनांगौ आरोना मानो होनना बुङोबा नै सप्तासेनि सिगांनिफ्रायनो एक्सिडेन्ट जाबोबाय थानायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थादों बेनिखायनो बयबो जों सांग्रां जादों लोंदों होननानै बेफोरबायदि गारलाय गुजाय खालामनाङा आरोना बेखौनो खावलायनो सानो बेनो आरोहाय जोंना दङ नै ब्रादार जय ओमफ्राय जोंना दंबावो नै ब्रादाराथ' जब मावो जाहैबाय आं बुंथ'ले बुंथाविबो थायो नालाय ने अजाया उकिल ब्रादारा प्रेजन जायोब्ला बेखौहाय गोबां केसनि माबाफ्रावहाय ने जगाजग लानो हागोन उकिल
ओमफ्राय नै गोबांथार दिनै दावबायारिफ्रा दंफैयो आरो लावखार ओंखाम जाग्रा पिकनिक जागिरिफोरा गोबां दाब दाब जायगानिफ्राय गोबां जाथि जनगोष्ठीफ्रानो दंफैयो आं देखायला आरो ओमफ्राय नै जों बेयावनो जादों बर'नि दखान नै ओमफ्राय आब'मोना ओरैबायदि दुंस्रेमनायजों खस्थ' खालामनानै परिश्रम खालामनानै मावनानै दखान होफैदों फैयोब्ला जाना होफै बयबो जाहाथे नोंथांमोननि थाइसे थाइनै जानायजोंसो बे आब'आबो माबा मोनसे फिसा सिमां दं बे दखान होनानै माबा मोनसे फिसा सिमां दंथारो बिनि थाखायसो इयो न'खर गारनानैब्लाबो बेयाव दखान होफैदों दे आब' औ दा बिदि आरो ओमफ्राय नै ओरैहाय फुरा बैथिंजाय दाबाफोर थाबाय आरो ओमफ्राय ओरै जोंना बियादै दं नै MA फरायगासिनो कमप्लिट जाथ'वाखै ने औ जानोसै दा बेबायदि आरोखि ओरै फैबावबाय नै जोहोलाव ब्रादार हिन्जाव सानै लाग्रा ओरै फै ओमफ्राय माथो सोलाब सिथाब जाखो ओमफ्राय लामा बाय सानैया होनो नों जा सौखिसोलै ब्रादारा जाहैबाय ससियेल मिडियानि मानसि मिडिया प्लेटफर्मनि जास्ट बिदा फंबायखाय खायदावदोंसो